प्रसाद जानो नागिरदों आरो ना जोंहा रामकृष्ण मन्दिरनि ओइ बाबा र' जोंबो जानोसै आरो ना मन्दिरावनो आरो ना जों माबा जाफैनाया केसरि जाफैनाया मेल्ला मानसि जाफैदों जोंना दैसाया जलंगायाव उन्दुबाय आरो ना बैयाव जलंगा खानाय दङ बेयाव ओमफ्राय सान्दुंआबो गोसाथार ओमफ्राय बिबैया सिखार जानो गिनानै बेयावनो सि बनानै उन्दुफाबाय आरो ना बिबै फिसौ बेयावनो सिखाबा ओमफ्राय नायदो जोंना आफाया हासिब थ्रि लालायलायनानै आंजोंहाय खामानि मावफादों आरो ना माने मैगं लेबनानै होदों मैगं लेबनानै होनानै मैगं दाखोरखौ सिबखांनानै गारहैदों आरो थारमाने गाव लेबनाय मैगं दाखोरखौहाय सबाय रुबाय आङो सारायाव गेलेब मिलायलायबाय ओमफ्राय लाब्रा हानाया नै बिहाव मैगं हानाया बेनो आरो ना मुलाखौ मा साइसनि हादों नायलाय गोरियावसो मुलायाबो लक्ष्मियानो खमसिदं नोंफा गायनाय आलुआनो दं दरसेल'ना आलुआनो बे दरसेल'नो गैया दा गोथाव लगायनांगोन आं आसारजों मेहेन्दि फुनदां खानायाव ओमफ्राय आखायावबो गोजा जालायलायबाय आरो ना नै मेहेन्दि हो मेहेन्दि माबायदि गोजा जायोना गोथां जायो खानाया जाथारथोंसै नायनोसै आइ आबा फैद' गय घन्टा लानांगौ जाबाथाय नै सिन्दुरा माबायावसो मुसुगुरावसो फुननांगौमोन बिदियाव गोजा जालायलायदों खानाया ओरैबायदि राब जाबायमोन आरोखि ना आंना ओरैबायदि जायो नायसै एसे गोब्रा लानो सुथारामोन आंखायनो दा माबायदि जायो गुरै जायोना जाया नायसै खानायबो बोनो मोनला नालाय ओरैबायदि गेलेयो आंनि फिसाया सानफामानि हारसिं गेलेबाय थायो नायनांगौल' आरोना गाखोनाय गेलेनाय ओरैबायदि दुस्थ' बिफानि गारि टायाराव गेलेदों ओमफ्राय नैबे सोगाबनायाव मास्टार आरो बिराद सोगाबो बे आवलायनानै हाब आंनि फिसानो बिखुं मा थेबना होखो नोंलाय बोखारना हा बाहुबालि बाहुबालि दैसा बालि एफा गिदिर अन्थाइ जों बिदि गेलेयो आयै खुसिथारबो मानसिया हामा बा हामा थाइजों गेलेनो हामा थाबेद बाजायाबो बामजायाबो सोरांनायनिफ्रायनो आयौ मा मानसि बेलाय दुस्थ'आ गेलेफालो बे दुस्थ'आनो आयौ आंखौ बुनो फैबावगौ हनै दैसाया आयौ आंखौ बुनो फैगौ आंखौ बुवा आयौ गावखौ रायनायनि आंखौ बुनो फैबावबाय आयौ आयौ बुजानांगौ थैखागोन थां आंखौ बुनो फैबावो मा सम बेलाय फाफा गिलु फालु दुस्थ' आयु
बेबायदि दुस्थु नुवाखै आं नुदों थेफाफा आयौ माबायदि बियो आयौ मासि दुस्थ' बेलाय हारसिङै गाखोनानै साइकेलाव गाखोबावबाय नुदों माबायदि दुस्थ'हाय बियो डेन्जारसो बियो आयौ बेल दामबावबायसो फैदो फै सना फैया आयौ दांजाबावासो फै आयौ जि दुस्थ'खाहाय बे दै सामोना मालाय जि लोगो जाबाय सानैजों नानि नोंना मा नाम सना औ हा खोनाया मा होनखोथाय खोनायाखिसै नामखौनो खांग्रेमा लांनो नागिरदों जोंहा खांग्रेमा हानगासिनो खांग्रेमा लांनो फैदों जों आइजों हाग्रामायावहाय मा नाम नानि नोंना औ बाबा दा थांखा मादि दङ गैया नामखौनो खोन्था रोंदोंमोन खोनाया आङो हेल' गाइस खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं स' जोङो दिनैहाय हाग्रामायावहाय खांग्रेमा लांफैदों आरोना आइजों माने बिखुनजो आइ आं दैसा साथामजों फैदों आरोना सना नोंना मा नाम खोन्थाफिनलाय दे जा लोगो जाबाय सानैजों जा गेलेबाय दैसायाव जा गेलेफैबाय गोलैखायो बियो नै मिंखुआ मालाय गारि फुगारगासिनो गाखोलायनानै थारमाने बियो गावनि मालिक सासे टेम्प'वारि थांग्रा आरोना बेनि गारिखौ सुना होदों आरोना बेसारा गावनि गारि नङा गावनि गारिया बिसिनावसो दंहैयो सोलायथ'नानै लाबोदों ओमफ्राय गावहा मैलाबाथाय नायनो हाया दै जोंनिया मेंख'आ बियो मैलाबाथाय नायनो हाया सुनानै होगोन आरो मालायनि गारिबाबो ना बिराद मोजां आरो बिनि हेबिटआ आं मोजां मोनो बे हेबिटखौ ओइ एखाने कि पिছনে दादा बाहेर হয়েছে তোমার এখানে কি দাদা আলাইবাवसो দেখতে লাগে না বেয়া বস্তু দাদাটা বন্ধ কর কত দামের ওই দাদাটা 50 টাকার गामियाव थांसै गामियाव मुला गस्ला लाबाय माबा माबि लाबाय ओमफ्राय नै दैसायाबो बिब'जों Saya cari bisa. Ini kita bikin cantik.